खुलुमबाय दिनैनि फुंनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनैनि फुंनि गाहाय रादाबाव दङ आसामनि मोन 8 हारिसानो ट्राइबेल स्टेटास होनाय रादाबा नंखाय। दिनै गुवाहाटी हाइकर्टआव बडलेण्ड खुंथायखौ गवर्नरआ आखायाव लांनायनि हेंथायै PIL केस होनायनि सायाव नायबिजिरगोन। BTC हालामाव फोनांनानै दोननाय मडेल कड अफ कन्डाक्टनि खान्थि बादि सोलिनो बिथोन होदों खुंगिरिया। दानिया आबुं रादाब। आसामनि मोन 8 हारिसानो ट्राइबेल स्टेटास होनो सिगांदों भारतनि मिरु सोरखारा, नाथाय बे खौराङा नंखाय। आसामनि खायसे टिभि चेनेलनि खौराङाव ओंखारदोंदि मोन 6 हारिसाफोरनो ST स्टेटास होनांगौनि थाखाय दाबि दैखांनाय जादोंमोनब्लाबो मोन 8 हारिनो ट्राइबेल स्टेटास होनो गरन्थ खालामदों सोरखारनि बिथिंनिफ्राय। असमिया रावनि टिभि चेनेलआ सुलुं होनाय बादियै कच राजबंशी, आदिबासी, मरान, मटक, चुटिया, ताई, आहम, हाजं आरो गार' हारिसाफोरनो STO स्टेटास होनाय जासिगोन। टिभि चेनेलाव बानबुंथिनाय बादिब्ला मिरु सोरखारा कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन बुब्लियावनो बैसोर हारिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां रादाब लाबोनानै होबाय। बे रादाबखौ बिलिफां बुब्लियाव टिभिनि फैसालियाव नुनाय लोगो लोगो आसाम नाङै गोसारो। लोगो लोगोनो ससियेल मिडियाफोराव गोबांसानि बायदि रोखोम बानबुंथिनाय, खायसेबा बरायनाय, खायसेबा खुद्रिनायनि बानबुंथि ओंखारो आरो खायसेनि थाखाय गोनो गोथो थासारि लाबोनानै होफैयो। नाथाय नोजोरथाव बाथ्रादि मोन 8 हारिसानो मिरु सोरखारा मैयासिम STO स्टेटास होनो नागिरनाय रादाबा नंखाय। बडलेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सुलुं लानानै मिथिनाय जादोंदि भारत सोरखारा मोन 6 हारिसानो ट्राइबेल स्टेटास होनायनि बेलायाव रिपर्ट गथायनो दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टार्सनि बिथिंनिफ्रायनो दासिमबो रिपर्ट दाखिल खालामनाय जायाखै। सुलुङा बुंबावनाय बादियै ग्रुप अफ मिनिस्टार्सनि मेलफोर बानजायबाय थानाय जादोंब्लाबो दासिम रिपर्ट हरथाव गरन्थ जायाखै। मुंख'नो गोनांदि ग्रुप अफ मिनिस्टार्सनि बिथिंनिफ्राय आसामाव थानाय ट्राइबेल गौथुमफोरजों मोन 6 हारिसानो ट्राइबेल स्टेटास होनाय बिथिङाव गाहाम एबा गाज्रि आयदाखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ। अब्लाबो गोबांथार गौथुमफोरनिफ्राय बानबुंथि लानो आद्रा दंबावो होननानै सुलुङाव बुंनाय जादों। बे खौरांनि सायाव आक्रासुनि गाहाय नेहाथारि गकुल बर्मनआ बडलेण्ड इंखं टेलिभिजन आरो सानसेयारि बडलेण्ड इंखं खौरां लाइनो फोरमायथि हरनानै बुङोदि बे रादाबा नंखायथार। बिथाङा बुंबावदि मोन 8 हारिसानोथ' नङा, मोन 6 हारिसानो STO होनायनि खौरां ओंखारनायाबो नंखाय। मानोना गार' आरो हाजं हारिसाफोरा STP स्टेटास मोनखानाय हिसाबै बे मोननै हारिसाफोरनो STO होनायनि जाहोनानो फैया। दिनै गुवाहाटी हाइकर्टआव बडलेण्ड खुंथायखौ गवर्नरआ आखायाव लांनायनि हेंथायै PIL केस होनायनि सायाव नायबिजिरगोन। मुंख'नो गोनांदि थांनाय 27 एप्रिल खालि मावबुब्लि थुंगिनाय बडलेण्ड एसेम्ब्लिनि लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर' आरो MCLA जगदीश सरकारा बडलेण्ड हायुङारि गौथुमा भारत संबिजिरनि 6थि फारिनि बिथा लानानै दाफुंजानायलाय माबा मोनसे जाहोनाव थि समाव बिसायख'थि बानजायनो हायाब्ला थाखानाय खुंथायखौनो 12 दानसिमहालागै बिबान होनायनि संबिजिराव आयेन खान्थि थानायलाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बडलेण्ड खुंथायनो बिबान गथायफिननांगौनि बागै PIL केस होनाय जादों गुवाहाटी हाइकर्टआव। गुबुन फारसेथिं बडलेण्डनि खुंथायखौ BPFनि अनगायै UPPL जों लोगोसे बडलेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानाय मोनफ्रोमबो दोलोआनो बडलेण्डआव गवर्नर खुंथायखौ बरायनाय नोजोराव गोग्लैदों। सुलुङाव मिथिनाय बादियै MP नबसरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टीनि बिथिंनिफ्राय बडलेण्ड खुंथायखौ हाग्रामा महिलारिनि आखायाव होफिननांगौनि बागै PIL केस होनायनि हेंथा गसंनायनि बानबुंथि होदों। बबेखानि गुबुन दोलो एबा गौथुमफोरनि बिथिंनिफ्राय दा समसिमाव कर्टआव PIL केस होनायनि सायाव जेबो बानबुंथि होनाय खौरां मोनथ'नाय जायाखै। गुवाहाटी हाइकर्टनि मानिनां जास्टिस कल्याण राय सुरानानि आदालतआव नायबिजिरनो गोनां PIL केसनि आर'जलाइनि जानानै गुवाहाटीनि सिनियर उकिलमोन फारियै D शइकिया, N दत्त, RKD चौधुरी आरो M दास मोना बानबुंथि दैखांगोन। आसाम सोरखारनि उकिला आसाम सोरखारनि 4 बिबानारि फारियै आसामनि गिबि नेहाथारि, गवर्नरनि कमिसनार आरो सेक्रेटारि, WPT आरो BC बिफाननि कमिसनार आरो सेक्रेटारि लोगोसे बडलेण्ड हायुङारि गौथुमनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मोननि जानानै बानबुंथि होगोन होनना सुलुङाव मिथिनाय जादों। BTC बिसायख'थिया
थांनाय 4 एप्रिलावनो जानो गोनांमोन, नाथाय मुलुगनाङै गोसारनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय थि समाव जायाखिसै। नाथाय बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गआ बिटिसि हालामाव फोनांनाय मडेल कड अफ कन्डाक्टआ बोखार जायाखिसै। बिटिसिनि खुंथाय बुब्लिया जोबनायाव खुंनाय गोहोखौ 27 एप्रिल खालि आसामनि रायजो बेंगिरिया गावनि आखायाव लाबाय। बेयावबो मडेल कड अफ कन्डाक्टखौ बोखारबावाखिसै। मख'थावदि 4 मे खालि गभर्नर खुंथायनि थाखाय गोदानै थिसनजानाय बिटिसिनि खुंगिरिया बिटिसिआव बिसायख'थि आय'गआ फोनांनानै दोननाय मडेल कड अफ कन्डाक्टनि आयेन खान्थि बायदि सोलिनो गोख्रों बिथोन जारि खालामदों। बबेखानि आसाम स्टेट इलेक्शन कमिशना बिटिसिआव फोनांनानै दोननाय मडेल कड अफ कन्डाक्टनि खान्थि सेफायब्ला आयेननि साजा होनाय जागोन होननानै गभर्नर खुंथायनि बिटिसि खुंगिरिया बिथोन जारि खालामनानै होदों। दिनैनि फुंनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।